रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ Kết bạn thấy gia đình tùy anh kia tùy phụ kia thu ra làng đá thằng lê Uma Pavan Uma अभी मजा आएगा ना भिड़ो Pavan एकदम बिराद गिथारावसो फैदों खारैया मिथिंसो निउसफोरखौ नाय बिराद मोजां नुयो केमेराफोर बारा थिक नङालै बिराद हाजो हाजोसो फैगासिनो दं Payasu बेरा होगोन होननायखौ पायासु होननाय जायोनो कार्बि भाषानि आंबो मिथिया थांगासिनो दं एसे बिराद मोजां नुखायो सिनारि सान्दुं गोसाना सान्दुंआनो बारा मोजां नुवाखै भिडिअफोरखौ गामिनि फैलै नै बेयावनो दंमोन आं फैदों खालिफोरनो हाबानि अमा मानै जानोबा फै लोगोफोर नै मानैखा यार डेन्जार गिदिरथार केमेरायावसो फिसा नुदों फै हाबायाव जानोबा अमाया मानैखा जानो फैबानो जाबाय लोगोफोर एस कार्बिआलयाव दे बिदिबा बाय तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब मैं भी